बिथांखौ जाय बिथाङा दिनैहाय हारि सिबिनायाव दिनैहाय जुग जुग नांबोदों, गावखौनो सेक्रिफाइस खालामबोदों, बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनायाव लिगेलि फाइटआव जोङो अरायसम जों जानजि खाफ्रानानै दङ। बिथांखौ निस्सय जों उदां अख्राङाव जों नुनो लुबैयो। बर' माहारियारि फरायसा आफादाव जेसेबांनाखि एनडिएफबिसफोर केस जानानै थानाय, सिबिआइ केस नांनानै थानाय बिथांमोनखौबो जों उदां अख्राङावबो जों थाबैनो जों रिलिज खालामजानायखौ लुबैदों आरो हाइनेस नन हाइनेस बेफोरबायदि केसनिफ्रायबो उदां जानायखौ जों बर' माहारियारि फरायसा आफादा जों बेखौ नुनो लुबैदों। रन्जन दैमारि बिथांखौ जाय बिथाङा दिनैहाय हारि सिबिनायाव दिनैहाय जुग जुग नांबोदों, गावखौनो सेक्रिफाइस खालामबोदों, बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनायाव लिगेलि फाइटआव जोङो अरायसम जों जानजि खाफ्रानानै दङ। बिथांखौ निस्सय जों उदां अख्राङाव जों नुनो लुबैयो। बर' माहारियारि फरायसा आफादाव जेसेबांनाखि एनडिएफबिसफोर केस जानानै थानाय, सिबिआइ केस नांनानै थानाय बिथांमोनखौबो जों उदां अख्राङावबो जों थाबैनो जों रिलिज खालामजानायखौ लुबैदों आरो हाइनेस नन हाइनेस बेफोरबायदि केसनिफ्रायबो उदां जानायखौ जों बर' माहारियारि फरायसा आफादा जों बेखौ नुनो लुबैदों। रन्जन दैमारि बिथांखौ जाय बिथाङा दिनैहाय हारि सिबिनायाव दिनैहाय जुग जुग नांबोदों, गावखौनो सेक्रिफाइस खालामबोदों, बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनायाव लिगेलि फाइटआव जोङो अरायसम जों जानजि खाफ्रानानै दङ। बिथांखौ निस्सय जों उदां अख्राङाव जों नुनो लुबैयो। बर' माहारियारि फरायसा आफादाव जेसेबांनाखि एनडिएफबिसफोर केस जानानै थानाय, सिबिआइ केस नांनानै थानाय बिथांमोनखौबो जों उदां अख्राङावबो जों थाबैनो जों रिलिज खालामजानायखौ लुबैदों आरो हाइनेस नन हाइनेस बेफोरबायदि केसनिफ्रायबो उदां जानायखौ जों बर' माहारियारि फरायसा आफादा जों बेखौ नुनो लुबैदों। रन्जन दैमारि बिथांखौ जाय बिथाङा दिनैहाय हारि सिबिनायाव दिनैहाय जुग जुग नांबोदों, गावखौनो सेक्रिफाइस खालामबोदों, बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनायाव लिगेलि फाइटआव जोङो अरायसम जों जानजि खाफ्रानानै दङ। बिथांखौ निस्सय जों उदां अख्राङाव जों नुनो लुबैयो। बर' माहारियारि फरायसा आफादाव जेसेबांनाखि एनडिएफबिसफोर केस जानानै थानाय, सिबिआइ केस नांनानै थानाय बिथांमोनखौबो जों उदां अख्राङावबो जों थाबैनो जों रिलिज खालामजानायखौ लुबैदों आरो हाइनेस नन हाइनेस बेफोरबायदि केसनिफ्रायबो उदां जानायखौ जों बर' माहारियारि फरायसा आफादा जों बेखौ नुनो लुबैदों।